दिनैहाय नै जों बिदाजों आंजों दुरां खालामनायनो ओंखारलायबाय साइ स्टुडियामाव नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जोबजासिम नायलांदो मानसियानो गैया नै टिकेट काउन्टाराव ना खालि नै टिकेट लानोसै माथो दिनैहायलाय खालि मोनथारदोंलै खालि जागोन नामा दिनैलाय माबायदि मानसि जायो नायदो नोंथांमोना नायलांबाय थायो भिडिअखौ जोबजासिम अननानै गैया दाख्लैनि 5 तारिखनिफ्राय जों एभेलेबेल मानसि जायाखिसै थगायथारबायना बिसोरो मानसि गिदिरफ्रानो टिकेटखौ बेनि थाखायनो दिनै एसे दुखु मोननायनि गेजेरजों एसे खम फैदों खोमा बायदि मोनदां बायदेवथ' खुलाजोबसै नै लोगोफोर इरान नङा आजादिनो दिनै बिराद मोजां मोनो बिदि आजादि थाबायनो मोनबासो सिङाव माबायदि जायो नायलांबाय थादो देखायलांसै बेयो मेन गेट हाबनो मोना जोङो टिकेटआ जोंहा दाम खम नोंसिना रांखावरिफ्रा एसे खम नै बेसो हाबनांगौ नै जोंना हा बेबो नंगौआ सेकेन्ड गेट नैबिथिं नोरथ' फै खावलायबानो जानायालाय मा मानसिफोर नायदो लोगोफोर माबायदि जादों बे जायगाया मोजां बे जायगायावथ' मानसिफ्रा एसे फिलाब जाखायोना बे जायगाथिं साबसिन बिथिं जादों आरो खन्द' जाद्राय जायाखै खन्द' खुला दाखालिनिफ्राय खमसिन खेलाया जागायजेननो नागिरबाय नै मानसिफ्रा माबायदि जादों जाद्राय जायाखै मानसिया जादों लासैनो जायाबायदिनो जादों मानसिया एसे फिलाप जादों फारसेथिंल' बारा फिलाप जायासै Hands. Apa gizi sih ini bol kone? Aksi biasa aksi dengan dah. Akan lagi tu. Bol. Ira phag lah le, sirbe siapa lan ringo? Corner. जाबायनो दा इंडियान आर्मिया गरसे देरहानानै दङ उरिष्या गरसे जेननानै दंथ'यो आर्मिफ्रानो टाइम पास खालामबाय गरसे देरहानायखायनो बिराद टाइम पास खालामबाय बिसोर उनबाय नों बै माबाग्राबो लासै खारलायबावजा फाग्लाखा लांजालायलांबायलै आर्मिया फाग्लासो खेलाया जोब्बाय नै दा लोगोफोर थांबाय बयबो ओंखारबाय लास्टआव ओंखारलांगोनलै जों मानसि होनानैसो माबा खस्थ' गिदिर जायोना नांगौ लास्टआव थानानै बयबो ओंखारलांजोबबासो ओंखारगोन खस्थ' लाया बेबायदि जोब्बाय नै खेलाया दा ओंखारबोबाय जों उरिष्या एफसि जेनबाय इन्डियान आर्मि देरहाबाय गरसे बाय नोंथांमोन